Hello friends, good morning. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय आरो तु आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो तु आंखौ सापर्ट खालामबा आं इयुनाव मोजां भिडिअ लाबोगोन आरो तु बिदिब्ला आं दिनै भिडिअ बानायनायनि टपिकआ जाबाय माने माखासे इउटुबारफोर दं आरो उदै गेगां माने गावखौनो बेराग माबा फिट बडि फिट गोनां बायदि सानो आरो तु बिसोरो ओरैबायदि ना माने बिसोरो गेसाव गोफोन भिडिअ नागिरो आरो टाउनफोर बा गुवाहाटी टाउन बा बङाइगाव टाउनफोराव माने बिसोरो माने गिदिर आसामाव जिमानखिनि गिदिर टाउनफोर दंना बेयाव माने माखासे हिन्जावफोरखौ सुलु लायो आरो मा खामानि मावदों मा मावाखै गेसाव गोफोन भिडिअ नागिरो आरो बेफोरबायदि जानाङा आरो माने टपिकआ बेफोरबायदिल' जानाङा आरो बेलेग कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनांगौ आरो मा गेसाव गोफोन भिडिअल' बानायो माने सोरबा प्रब्लेम जादोंबा प्रब्लेम जानायनि बेखौ हेल्प खालामनांगौ हेल्प खालामनायनि भिडिअ लाबोनांगौ बा बेलेग कन्टेन्ट थायो आलादा कन्टेन्ट थायो आरो थ' बिसोर गेसाव गोफोन मा खालामदों मा खालामाखै गिदिर टाउनाव थांनानै मा माबादों माबायाखै माने बेफोरबायदि नागिरबाय थायो आरो आंथ' बेफोरबायदि इउटुबारफोरखौ मोजां मोनथ्रा आरो ओरैबायदि मोजां मोना बिसोर उदै गेगां ना माने गावखौनो माने इउटुबाव माने लाइभ भिडिअ हेगारो एकदम सोरखौबा लामाफोराव मायाबा खान्दा गुसुं गाननाय नुबानो बेफोरबायदि जानो नाङा आरो माने आरो मालायनि पार्सनेल लाइफआव मालाबाबो हाबनो नाङा आरो पार्सनेल लाइफआव मा जादों मा जायाखै माने बिराद प्रब्लेम थायोना माने माखासे मानसिफोरा थ' थाखा फैसानिबो बहुत इम्पर्टेन्ट जायो आरो थ' मा बुंबावना आरो माखासे मानसिफोर आरो माखासे इउटुबारफोर ओरैबायदि खोंगो खेस्रा बहुत माने खुगाखौ ब्लां सिनानै माने ओरैबायदि होस्रिखाव भिडिअ बानायना थ' आं बेफोरबायदि होस्रिखाव भिडिअ बानायनाय मानसिफोरखौ मोजां मोनथ्रा आरो कि गावल' टेलेन्ट दङ बा गावनियाव मायाबा दङ बा गावल' गोहो गोनां बा गावल' माबा आरो जेनेबा बेलेगा नङा आरो बेफोरबायदि इउटुबारफोरखौ आं मालाबाबो मोजां मोना आरो आं सापर्टबो खालामखाया दङ माने गासैखौ बुंनो थांजोबाखै आरो माने बर' इउटुबारफोरनि गेजेराव माने साथाम साब्रै साबा बिदि दङ आरो माने गासैबो नंजोबा आरो थ' गासैखौ बुंजोबाखै आरो गासैबो गाज्रि दामोन आरो थ' साफा सानै दङ आरो बेफोरबायदि माने लाइभ भिडिअ फायनानै ओइ माबा जादों माबा जायाखै होननानै बेफोरबायदि हेगारफायो आरो थ' बेफोरबायदिखौ मोजां मोना माने गावनियावल' खुगा बा गावनि खुगाखौ ब्लां सिनानै ओरैबायदि होस्रिखाव भिडिअ बानायो बेखौ मोजां मोना आं सापर्टबो खालामा आरो थ' गुरै रावजों माने रायज्लायनांगौ मानांगौ माने प्रब्लेमफोर जायोबा सल्भ खालामलायनांगौ आरो बेल' थ' आंखौ सानैसो मानसिफ्रा आरो कमेन्ट हरदो आरो आंखौ माने मा होनगोन एल'ग्रानि रिलेटिभ जायो नामा फंबाय जायो नामा होननानै बुंदो आरो आं एल'ग्रानि फंबाय जाया रिलेटिभ जाया आरो आं उदालगुरिनि खिन्थु जोंनि सानजारै बाखाया एसे माने आलादा जाखायो आरो सोनाबारि क'क्राझार बाक्सा चिरांफोरनिख्रुइ माने जोंनि उदालगुरि बा गहपुर साइडथिंनि रायज्लायनायफ्रा रावफ्रा भाषाफ्रा माने आलादा जायो आरो जों सानजारि मानसिना माने उदालगुरिनि रावफ्राथ' माने एल'ग्रानि रावा एल'ग्राफोरनि बायदि जानांगौ आरो एल'ग्रानि बायदि थ' माने सानजारिनि रावानो बेफोरबायदिखा आरो जोंना माने उदालगुरि गहपुर साइडथिंनि जोंनि बर' रावा माने एसे आलादाखा आरो थ' आं एल'ग्रानि फंबाय नङा दे आरो माखासे सोरबा कमेन्ट हरदो आरो सोरबा लोगो हमनो मानो बुंदो आंथ' एसेबां गिदिर इउटुबार नङा आरो आं हारिनि थाखाय माने जास्ट ओरैनो भिडिअ बानायो आरो माने मा जादों मा जायाखै सोरबा प्रब्लेमफोर जायोबा माबाफोर जायोबा आं जास्ट ओरैनो भिडिअ बानायो आरो आंथ' बेफोरबायदि इमान गिदिर इउटुबार नङा आंखौ लोगो हमलायलायनो बा डिसकास खालामनो रियेल लाइफआव थ' बेफोरबायदि दा सानो आरो आं माने फिसा इउटुबारसो आरो आं माने जास्ट दासो स्टार्टिं जागायहांदो आरो थ' सापर्ट खालामबा गिदिर जागोन गिदिर जाबा आं नोंसोरखौ लोगो हमगोन आरो माने नोंसोर सापर्ट खालामब्ला आरो आङो माने आंनि इउटुबा माने ग्रथ जालांब्ला आं नोंसोरखौ लोगो हमगोन नोंसोर बुंलायलायनांगौनि दरकार गैया आरो थ' आं फिसा इउटुबार आंखौ लोगो हमनाङालै आं जाम्बासो